सासे लाइमोना सोलोंथाइ लानो गोसो नाथाय रांनि आंखाल नुजाथिदों। सोलोंथाइ लानो गोसो नाथाय रांनि आंखालनि जाहोनाव गोसो बायग्लिदों फरायसा लाइमोना। सबजित बर'आ आईआईटी मैथमेटिक्स एंड कम्पिउटिं इन्जिनियारिं सोलोंथाइ लानायाव रांनि आंखाल नुजाथिदों। गुवाहाटी आईआईटीआव मैथमेटिक्स एंड कम्पिउटिं इन्जिनियारिं फरायगासिनो दं सबजित बर' बिथाङा। नाथाय फरायफुबाय थानाय समावनो रांनि आंखाला बिथांनि गोसोखौ बायग्लिहोदों। जाउनाव खौरां बिजोंनि गेजेरजों बीटीसी सरकारनिसिम मदद बिनानै आर'ज गाबदों लाइमोन फरायसा सबजित बर'आ। जायखिजाया मैथमेटिक्स एंड कम्पिउटिं इन्जिनियारिं फरायनायखौ फोजोबना हारिनि सासे जाफुंसार इन्जिनियारिं जानो नाजादों सबजित बर'आ। उदालगुरि टंला साखाथि खालिंदुवार बियाब मुरमेला गामिनि भुपेन बर' आरो जयमा बर'नि फिसाज्ला सबजित बर'आ थांनाय 2025 मायथाइयाव गुवाहाटीनि आईआईटीआव मैथमेटिक्स एंड कम्पिउटिं इन्जिनियारिंआव मुं थिसनना मोन्नैबो सिस्टेमाव होखांबाय। नाथाय बिथांनि फरायफुबाय थानाय समावनो रांनि आंखाला साग्लोबना गोसोखौ लोरबां खालामदों। बिफा बिमाया हाजिरा मावना नखरनि गयबारि हा बन्दक होना मुं थिसनना होदोंमोन आरो सासे बर'नि जाफुंसार इन्जिनियार जाथों होनना, नाथाय रांनि थासारिया गोसोखौ लोरबां खालामबाय। आथिखालाव फरायसा सबजित बर' आरो बिफाया फरायनायखौ आबुं खालामनो बीटीसीनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनिसिम रांनि मदद नागिरना खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों। लोगोसे 7002220964 बे नम्बराव खौरां लानो थाखाय खावलायबाय दिथागिरिया। खुलुमबाय, आंनि मुङा सबजित बर', उदालगुरि जिल्ला, गामिया टंला मुरमिला। आङो 2025आव आईआईटी गुवाहाटीआव एडमिसन लादोंमोन। डिपार्टमेन्टआ जाबाय मैथमेटिक्स एंड कम्पिउटिं ब्रान्चआव। ओमफ्राय दा फादाराथ' माने एसेबां मोजां माबा फाइनेन्सियेल स्टेबिलिटि गैया। बियो माने काल्टिभेशनसो खालामो, आबाद मावनाय बेखौनो। ओमफ्राय दाथ' फार्स्ट सेमिस्टार सेकेन्ड सेमिस्टार थांबाय। थ' फादारा जि हायो सामहाव मेनेज खालामदोंमोन फिसफोरखौ, सेमिस्टार फिसखौ होदोंमोन। नाथाय दा माने थार्ड सेमिस्टाराव थांनो जेनेबा 22 जुलाइआव आङो दा गुवाहाटीआव सिट खालामहैनांगौ। नाथाय दासिमबो फैसाखौनो होनाय जायाखै, माने सर्टेज जाना दङ माबाया। अनलाइननियाथ' जोंहा माबा थांखांबायानो, खिन्थु माने जा थांनानै हैनांगौ फैसाखौ फिखौ। दा बेखौ हरनायाव गोबां प्रब्लेम जादों। स' आङो बीटीसी सरकारनिफ्राय आखाइ हमनानै फैदों जे माबाफोर हेल्प मोनो नामा होननानै हारिनिफ्राय बीटीसी गभर्नमेन्टनिफ्राय। जायखिजाया नोंनि जिथु फरायनाय बियो फुल फ्लेजेड खालामनो थाखाय गथ'फ्रा जादों आरो ना रांनि थाखायनो गोबां प्रब्लेम जादों। मानो फादारा मा बुङो दा बीटीसी मा मदद आरो समस्थिनि जायफोर थ' सारमोनहा माबा मोनसे हेल्प खालामोब्ला गोबां मोजां जागौमोन। माने न'खराव प्रब्लेम जानानै जोङो रांनि थाखायनो दा 22आव थांनो गोनां दोङो जा कलेजाव। रांनि थाखायनो गोबां प्रब्लेम जादों दा। सारमोननिफ्राय बीटीसी गभर्नमेन्ट माबाफोर हेल्प मोनोबा मोजां जागोन। मोनग्रा सारमोननिफ्राय हेल्प मोनोबा। खुलुमबाय, आंनि मुङा भुपेन बर', आं सबजितनि बिफा। गामिया साहा मुरमिला, जिल्ला उदालगुरि, थाना पानेरि, पस्ट अफिस मुरमिला। थांनाय बोसोराव आंनि गथ'आ आईआईटीआव सिट मोनदोंमोन। नाथाय बिथाङा आंनि गथ' सबजितआ माद्रासावबो सिट मोनदोंमोन आरो दिल्लीयावबो मोनदोंमोन। रांनि थाखाय जोङो बाहेरायाव हरनो हायाखै। बेनिखायनो जोङो जोंनि आसामावनो गथ'खौ दोननाय जाबाय। दायो जोंहा रांनि बेलायाव गोबां जेंना गोलैदों। मानो होनबा आङो लेबारसो खामानि मावो। बेयाव जोङो हथाथखै जोङो 6 मास टाइमाव रां दिहुननो थाखाय गोब्राब जायो। बेनिखायनो बीटीसीनि सिट नांगोना हाग्रामा महिलारिखौ आंनिफ्राय गुरै खावलायनाय, गथ'नि थाखाय माबा मोनसे अनसुंथाइ हरगोनदां होननानै आं गुरै खावलायो।